उथुमाय जायगा दतमाया बे जायगाखौ हगारनानै इउपिपिएलआ बिजेपिनि केन्डिडेट बेवहाय खुनुदिन होआ बादा होगोन नोंसोर होनाङाबाय बेसोरनि उथुमै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोनोम जायगा मन्त्रि उर्खावग्रा ब्रह्मनि जायगा एबसुनि बे मैखोम जायगायाव नोंथांमोना बेवहाय इलेक्सन गेलेहैयोब्ला मालाय बादा होगोन बिजेपि केन्डिडेट गैया होमबा बिजेपिनि केन्डिडेट जागोन होननानै मनरन्जनजों गांलाब जांखाब रायजो राजाफ्रा सानखानायनि बाथ्राखौ दखलाब जागोन फैसाजों मोखां देखायनानै नोङो मोखां देखायनानै मा जागोन नोङो मान सनमानसो जोबगोन नङा होमबा नायल'लाय माने दंलेट दंलेट थाखागासिनो दं गैया जेबो दा बेबो गैया बेबो रोंनावनाय मानसिसो बेबो रोंनावनाय मानसिसो बे सारा कन्ट्राक्टर जानानै गेलेबाला फैसा खामायजोबबाय 2021 आवबो ह सोनाब क'क्राझाराव आंजों गेलेनानै लांजानाय जादों फैसा गैया बेहाथ' मालाय मटराव जाबसिखो दाबो बस्ता बस्ता लायो आरो ओरै लामा सारै रानलाङो सानैजों साथामजों सेंग्राफोरनो रानलाङो आंथ' नंबाय मा फाग्ला जाखो बियो एफा खस्थ' खालामनानै कन्ट्राक्ट मावनानै थाखा खामायदों मोजाङै रायजो जा बाहाय बिसि फिसा लानानै नोङो जेनखाथारगोनखौ मिथिखाना मा बुजिबायखो आं बिदि नंबाय थाना गाव गारनो होनना गोसो जाथारबायबा बेखौ मा बादा होनो हादों गारबाय जेनलायबाय बोद्दा